Chowdhury आरो सिखोना राजा नमानो इसिमुलरा दङ सं राजा बिमालक्ष्मी आफा बोराइ लोग जिरायनानै आफा गणेश ठाकुर दंसै एरैहाय दिनै जोबथा दिनै लाखे लाख बेयावनो दिनै खोनासं आफा बर'सा दौरिनि आखाइजों लाखे लाख 3 लाख गाहाय आफा बाथौ बोराइ अबंगसाय दिनै आफा सानजा आरो दिनै सा फारसे अखानि बोथोर आरो बान्दोनि बोथोरा सा फारसे आरो खोला फारसे अखा जालांदों अब्ला देग्लाय बोसोराव मा होनदों आफा हिसाबखौ खालामदो बेनो जाबाय आफा बे मन'सिनानि थांखि बान्दोखौ लानानै हारिसा दौरियाबो गोजौयै गादावदों बे बुहुमबिखायाव दावदैया बायखायो अब्लाबो दिनै बायनायनि सिमनाया मामोन नोंसोर दिनै जिरायनानै बिसार खालामनांगोन दानिया बायखायो नङा होमबा रायजोफोर दाना गिदिंनाया खोलाहा फारसेथिं मोखां जाजोब्बाय बायनानै नङा होमबा बे जादों रायजोफोर अखायाबो देग्लाय आवगायबोगोन जाहैदों दा अखानि बान्दोआव जों जाहाथे मावनांगौ दांनांगौफोरखौ जोंहा बर' दौरिया सम्पति बुथुमनायनि बोथोर नैबे माने माइ दै आबाद खेथिया फुरा जागोन जाहैदों देग्लाय दा ओंखायनो बेखौ बुंबाय सानैबो जेबो लस गैया बे खामायनानै लानांगौआसो गोनांथि बे दैबानाफोर बायदि जोंनि थाखा फैसा बरबाद दाजाथों रायजो मोननाय मानि बाहायबासो बरबाद जागोन आरो रायजोफोर दा ओंखायनो बे बायनायखौ बिसोर दिन्थिबाय बेनोसै रायजोफोर सल'आ मोनखानायखौबो राननानै हरबाय थायोबाथ' बिजोबखागोन दै बादि बोहैलांबा थाखा फैसा ओंखायनो बर' दौरिया थेबथानांगौ जाहैबाय बर' दौरिनाव सम्पति बांसिन थायो ओमफ्राय हारिसा दौरिना जाहैबाय बेना जाहैबाय दै गथायफोरनो बुरजा फैसाखौ रानना हरबाथ' जोब्बाय थागोन दा औ जोब्बाय जिनै मानि अरबाथ' जोबखागोन दाख्लै बिदि दाजोबस्रांथों होननाय जादों आं गेजेराव थानाय खोनाबाय बा ओरै बिसोर लांग्राफोरनोबो जाय जायै लक्षपति जागोन बैखौ लायनांगोन ना औ नैबे मोखाङाव लाइ बिजौ नांबावगौ नों सिखारदो ओंखायनो बेबायदि बुंनो थाखायनो बिसोरो आं मिथिगौ सेरनाय जेनेबा दहाय आफा बाथौ बोराइ दहाय होनबायना ओमफ्राय बे दहाय आफा बाथौ बोराइया मा जिनिस जोंनि जिउ सोग्रानो बायदि बे जिउखौ जाहाथे जोंनाव मैला थाबाय खानाय सुनाय जाबाय जोंनाव न'खराव गथ' गथाय जों खांबाय साफा जिउ मोनफा मोनसेल' जिउखौ लानानै जाहाथे जोंनो गोजोननाय होआफा जेब्लायबो बिसिनिफ्राय गथ' गथाय खांबाय आरो बे सिन्दुर थुबाय जेब्ला बिसोरो लाबाय आं न' लुगोन आफाफोरखौबो दा जोंथ' बिहामजो मोनलांबाय हरनायनि नियमा एबा मोजोमनानै दिनै रांल' बोसोरसेयावबो लांफैनायजों लोगोसे दिनै बर' दौरियाबो हरनायनि बर' दौरिया दिनै आगदान कौशालनि बिमा लोखि माइनावबो सासे हरनायनि बिमा लोखि माइनावखौबो दिनै बोखारसे हरनायनि
Ai bima lekhe simaina ko kalpana bachcha najafinai बर' दौरिनि आखाइजों हरनायनि ai bima lekhe simaina abo borsase हरनायनि ai bima lekhe simaina ko miliki bachcha najafinai agdani fauja ati fauja borsase हरनायनि bima lekhe simaina ko हरनायनि ai bima ai bima lekhe simaina ko anasti agutiaबो लांफैनायनि बर' दौरिनि आखाइजों आगदानि आखाइजों आथिं आखाइजों हरनाय सिमाइनाव बोदोनो बोरसासे हरनाय ai bima lekhe simaina korम पुति गुथियाबो लांफैनायनि बर' दौरिया आगदान फौजा आथिंजों हरनायनि bima lekhe simaina बोदोनो हरनायनि बर' दौरिया बोदोनो देने हरनायनि ai bima lekhe simainaवबो बोरसासे हरनायनि रम्पति गतिनिबो देने हरनायनि ai bima lekhe simainaखौ फुजा गतियाबो नाजावफैनायनि बर' दौरिनि आखाइजों लोखि माइनावखौ बोरसासे हरनायनि आगदानि फौजा आथिं फौजा बोरसासे हरनायनि फुजा गति न'खरावबो आगान सुरलांनायनि bima lekhe simainaव देने आगान सुरलांनायनि ai bima lekhe simainaखौ सुस्मिता गतियाबो नाजावफैनायनि बर' दौरिनि आखाइजों ai bima lekhe simainaवबो देने बोरसासे हरनायनि bima lekhe simainaवजों लोगोसे देने बोरसासे हरनायनि सुस्मिता गतियाबो देने नाजावना लांनायनि bima lekhe simainaवखौ दिनै रायजो राजाफोरनो दिनै रानना हरनायनि लासै लांदो बेवहाय रायलायनाङा रावजोंबो आरामाव थां न'सिमल' थांदो